Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव दिनै सानडे बिनि सायाव फरेस्ट कमान्डोनि सायाव सेस हाइट रेस आरो लोगोसे SC OBC UR बेसेबां नांगोन बिनि सायाव डिसकास खालामगोन प्रिभियासनि रिलिखौ नायनानै बेनो जाबाय आसाम पुलिसा कन्डाक्ट खालामगोन नालाय दा आसाम पुलिसनि क्राइटेरियाजों गोरोबगोन बेनो जाबाय नोंथांमोननि कमान्डो पोस्टआव स' लोगोफोर गोबाव खालामा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला दा बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो दा बावैनो एप्लाइ जाथारसिगोन आसाम पुलिसनि आन्डाराव आरो नोंथांमोननि रिलिखौ आसाम पुलिसा खालामगोन कमान्डो पोस्टआव आरो नोंथांमोननि रिलिया जागोन लखिमपुर डिस्ट्रिक्टआव दा अल आसाम केन्डिडेट्स नोंथांमोना लखिमपुराव थांनानै रिलिखौ हैनांगोन अनलि बे जाबाय कमान्डो पोस्टआव बेनिफ्राय फरेस्ट गार्डआ गाव गावनि डिस्ट्रिक्टआव चान्सआ दंखायो दा बेयाव नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया जों नायगोन बेनो जाबाय नोंथांमोननि रिलिनि थाखाय जे नोंथांमोना एडभान्स रेडि जाखायो बेसेबां खारनांगौ बारनांगौ आरो बेसेबां नोंथांमोना रिलि होनांगौ दा बेयाव लोगोफोर नोंथांमोना गोबां पस्ट मोनदों बेनि गेजेराव आसाम फरेस्ट प्रटेक्शन कनस्टेबल्स कमान्डो दा बेनि रिलिया गोबां हार्ड जागोन गोबां गोरा जागोन स' बेखायनो नोंथांमोना रेडि जानांगोन दा बेयाव गासै 1500नि खाथियाव भेकेन्सि दायो नुनो मोनदों देन बेनिफ्राय आरोबाव बारायबावगोन स' नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो हागोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हागोन स' बेनिफ्राय आसाम पुलिसा फाइनालि रिलि कन्डाक्ट खालामबा हौवाफोरा खारनांगोन मेल केन्डिडेटआ बेनो जाबाय 4.8 20 मिनिट्सआव आरो हिन्जावफ्रा 2.8 किल'मिटार 19 मिनिट्सआव स' बेनिफ्राय 100 मिटार्स थागोन बेखौबो नोंथांमोना हौवाफ्रा 15 सेकेन्डआव कमप्लिट खालामनांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोननि चेस्टआ जाबाय स' ST फि हिसाबै स' दा ST मेल केन्डिडेट नोंथांमोननि हाइटआ 160.02 सेन्टिमिटार आरो हिन्जावफोरा फिमेला जाबाय 152.40 SC OBC जाबाय 162 सेन्टिमिटार मेल केन्डिडेट बेनिफ्राय फिमेला जाबाय 157 सेन्टिमिटार देन बेनिफ्राय UR जाबाय 167 मेल केन्डिडेट देन बेनिफ्राय फिमेला जाबाय 162 सेन्टिमिटार नोंथांमोना गोरोबनांगोन एन्ड बेनिफ्राय चेस्टआ गासैनाबो 85 जाथारनांगोन आरो एक्सपेन्ड खालामबा 90 सेन्टिमिटारा जाहैथारनांगोन स' अब्लासो नोंथांमोना बेयाव चान्सखौ मोनो जुदि आसाम पुलिसा कमान्डो बायदि लायोब्ला स' बेनिफ्राय एजआ नोंथांमोना बैसोआ मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय नर्मेला 21 इयार्स आरो ST फिया 5 इयार्स बारा मोनोखाय स' नोंथांमोना 26 इयार्ससिम इलिजिबल जादोंमोन दाबो नोंथांमोना आसाम पुलिस नोंथांमोना जुदि लायोब्ला स' बेयावबो नोंथांमोना बेबादि सिस्टेमाव मोननो हागौ स' बेखायनो बयबो रेडि जादो देन बेनिफ्राय साइक' टेस्ट थागोन जुदि कमान्डो बादि लायोब्ला साइक' टेस्ट 100 मिटार्स आरो लोगोसे रानिं थागोन स' बेयाव एग्जाम जानाय नङा आरो लोगोसे आसाम फरेस्ट गार्डआव एग्जाम थागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना थाबायनांगोन आसाम फरेस्ट गार्डआवबा नाथाय बे कमान्डोआव नोंथांमोना रानिं खालामनांगोन आरो 10 पासनिफ्रायनो बेयाव बयबो अल आसाम केन्डिडेट्स इलिजिबल जागोन